Darul ni. औ मा? Darul ni माने आंनो मोनसे बुस्थुनि गोनांथि जादोंमोन, जिनिसनि। प्लिज, नोङो सकाव थांगोनबा आंनो लाबोफानो हागोन ना आदा? नाय, मा मुंमोन नोंना? फेलिना ना फैनाल, मा मुंमोन नोंना? फैनाल, फेलिना। माथा गरम बार मा खोमा बे मानसि सासेया। नङा आदा, आंनि मुङा फैनाल नङा, हेलिना। औ, जायखियानो जा, फेलिनालानो फैनालानो जा, फेलिनायानो जा, हेलिनायानो जा, आंनाव गरसेबो फैसा गैया। आं जेबो जिनिस लाबोना होनो हाया। खेस्रा खरस, फिसाज्ला सानैबो अबस्था गैया बिसोर, खर'आबो जिबायमोना। नङा आदा, आङो फैसाखौ हरगोन नोंनो। नाय नाय फेलिना। हेलिना आदा, हेलिना, हेलिना। फैनाल माने फेलिना नङा। बेनोथ' नोंनि मुङा गोसोआव थाया आंना। जायखिजाया माने आङो दा आं माब्ला थांनानै माब्ला फैफिनगोन, आंहा जेबो गेरेन्टि गैया। नोंना जुदि मायबा इमारजेन्सि जिनिस नांगौ दङ, आंखौ नेबाय थाना नोंहा लाब गैया, मानोना आं माब्ला न' सफैगोन, आंहा जेबो गेरेन्टि गैया। बारहुंखाखौ बुं बा आइखौ बुं, सोरखौबा बुं, लाबोनानै होफैगोन। मानोना मायबा इमारजेन्सि जिनिस नांगौ जादोंबा आं बेखौ हरखाब होफैनो हाया। आंखौ लाबोनो थिनोब्ला नों गाबोनबो मोननो हानाय बा गेरेन्टिबो गैया। आङो बावगारोबो। आं बावगारब्ला आरो उनाव आरो नेना थागोन, मोननाय नङा। माने बावगारोबो आङो, जेबो गेरेन्टि गैया। माबायदि रांखाना दुगामारा मानसि सासेयाथ'। सासे बारहुंखाया गेना मासो हमनोनो हाला, आरो बे सासे आरो खर' गाज्रि। सानै फिसाज्लायाबो फिसाज्लानि मुङाव जाबोरसो आरो बदतमिस। माबायदि सिख्ला मानसिजों रायज्लायनांगौ, एसेबो गियान गैखाया, बदतमिस गैयिखौ। माबा जाखो बे हाबा फुलिवा? बे जानो गोनां बिहावा लोगो हमनो लिंहरदोंनो होननानै थांबाय, दा दाबो सफैदा। खिन्थाहरनोबो फनबो गैया मानसियाबो। बे खरा मानसिखौ लोगो मोननानैबा मा बुंखो? फसायखोसो ना फसायासो, माबा बुंखो? जालासो होनना बुंबाय ना मायो? बेनिखायनो दाबो सफैला, नङाब्ला सफैनांगौमोन। बिखाखौसो गुलुब गुलुब मोनबायहाय आङो। बे खिबा खुरै सासे सिख्ला ना, बे लाफां मोनहां मोनहां लोगो हमनो लिंहरबाय। बेबोबा दा आथिंखौ खरा नुनानैसो माबा बुंगोन दा। आंहासो बिखा थुलुब थुलुब मोनबायहाय, दाबो सफैला आबाद फलिवा। बे बुरिखौ बेबायदि टेनसनाव जिरायबाय थानायनि दा बिराद मोजां नुथारदों आं। बेसिरि फिसाज्ला खराया हिनजाव नायनो थांगौ ना मानांगौ, बेखौनो नेना दं खोमा। बिसोर फाग्ला मेगन खानायालाय बे पलिअनो हिनजाव हरनो, बेलाय खरारानो खराथ' खरा, जेबो मावनाय गैया, बां गैया, बे जेबो फैसा खामाया, जेबो गैया, मावा दाङा, सोर हिनजाव हरनो बेलाय? दानि जुगाव मोजां मानसियानो हिनजाव मोनबावा, आरो बे पलिअ खराया गैया। ए खामानि गैया, बेबायदि टेनसन लाना जिरायबाय थाना लाब गैया। ओंखामा जागोन ना जाया? खुरना दोनदों आङो, गुसुसो जाजोब्बाय खोमा दाहाय। आरो गुसु जानाय ओंखामखौ जाबा जानानै ओंख्रियानो थावाखै, संख्रि नाङाखै, संख्रि गोबाब, थावानो बुरजा, ओंखामानो गुसु, ओंखामानो गोरा, ओंखामानो गेफे होनना आंहासो दाय जागोन। जाहैथां, माबार माबार खुरना दोनदों। नै बे फिसालाया बे हिनजाव नायनो थांनायखौनो नेबाय थासिगोन नामा? आरो बे टेनसन खालामनायलाय मा लाब? बे खरा मानसिनोलाय सोर फाग्ला हिनजाव हरनो बेलाय? बेयो ओरैनो बदनाम खालायनोसो लिंहरनाय बायदि जाथारो बियो। बेखौ नुनाय लोगो लोगोनो रिजार्भ खालायखायाखै बे। बेबायदि बुंनाङा दहाय बिहामजो, बे गाज्रि खोथाफोरखौ खुगायाव मानो लाबोयो? खरा खुराबाबो हिनजाव मोननायखौ बिसोराबो संसार जानायखौ नोंहा लुबैया। आरो बेबायदि गाज्रि खोथाफोरखौ खुगायाव लाबोबोला गाज्रियानो जायोनो। बेफोरबायदि खोथाफोरखौ दा बुंसैहाय बिहामजो, मानसिखौ फैग्रोनोथ' हो। आइया, थारमाने मा दायनिगिरिया? थारमाने दाया आंहासो नांबाय दा, दाया आंहासो जाबाय। आं बेबायदि बुंनायखायसो थारमाने नोंसोरनि थारमाने नोंस्रा फिसालाया थारमाने हिनजाव नायनो थांनाया हाबा जायाब्लाबो, मायबा फसायजायाबाबो, पलिअ होननानै मुगैजाबाबो थारमाने आंहासो दाय नांसिगोन बेफोरबायदि खोथा बुंनायखाय। थारमाने मा बुंनो सानदों? थारमाने आंनि थाखायसो हाबाफोरा जाया नामा, आं बेबायदि बुंनायखाय? नङाहाय बिहामजो, बेबायदि बुङाखै आङो। माने मानसिखौ फैग्रोनोथ' हो। नै नोंसोरनि साननाय हनायफोरखौ मोनथिखागौ आङो। गोसो गेसाव गय गेसाव बुरैसो नोङो सासे। गावसानो फिसाजोया पलिअ' हिनजाव मोननो रोङा, मावा दाङा जेबो खामानि गैया, जानायल' बिदानि सायाव। दा हिनजाव मोनाबा आंहासो दायनो। हुइ बालि, आं बुंब्लाबो बुङाब्लाबो रावबो पलिअ'नि हिनजाव हरखाया। थां, सोरबा फाग्ला जानांगोनहाय बेनो हिनजाव हरनांगौब्ला। बे जाय हिनजावखौ हरनो नागिरदों नायनो बिहरनाया, नायनो लिंहरनाया, बेबो सिख्लाया मायबासो खोमाहाय, फाग्लिसो खोमा बेबो। बेनिखायनो बे पलिअ'नो हरनो नागिरदों ना गावबायसानो खरिसो मिथिला आरो मा साननानै पलिअ'खौ लोगो हमनो लिंहरदों। बेफोरबायदि जुदि गाव बायदिनो पलिअ' खरा हिनजाव आरो जुदि फाग्लि फुग्ला जायो, बेफोरबायदि हिनजावखौथ' आंथ' लाबथाराहाय। आरो लाब्लाबो बेलेग जाना होखागोनहाय, जोंहानि सायाव खिन्थु मोनजाखाया, बुंखाबाय आं। बार रथ'नाय। औ आयै, मा? अबेनिफ्राय अबाव थांनाय आरो मानो एसेबां लेट? आयै, आं लोगोफोरजों एसे बेरायदोंमोन। सोर लोगो, मा मुं, सेंग्रा ना सिख्ला? आयै, अभियासलि सेंग्रा जागोन, आं सोर सिख्लाजों। नोंनाथ' आरो नों दिसाखौनो सानबाय थायो। आं दिसाजों थाङाखै, माब्लाबा लोगो मोनो जास्ट बेनो। आं बेखौ लोगो हमनो होनना लोगो हमाथ', आं सेंग्रा लोगोजोंसो आङो बेरायहैदोंमोन। सेंग्रा लोगो, सोर सेंग्रा लोगोजों नों बेरायबाय थादों? बांसिन क्लस नामा नोंनि लोगोफोरा? मा मुं बिसोरो? अभियासलि आंनि क्लस फ्रेन्ड दर्शन। क्लस फ्रेन्डबो दर्शन। बे दर्शननि मुंखौ खोनाबाय थायो आं, आरो बेजोंनो बांसिन क्लस फ्रेन्ड बेरायबाय थायो। बे हेलेनाया बुंनाय खोथाया नङाथ'। बारहुंखाया माने सिख्लाफोरनि, माने सिख्लाफोरनिख्रुइ सेंग्राफोरनि फारसे इन्टारेस्ट बांद्राय गैयाथ'। नों बे दोरसनखौ लोगो हमनो मोनला। मा? औ, नों बे दोरसोन नामा बेखौ लोगो हमनो मोनला दिनैनिफ्राय। आयै, मा खोथा बुंदों बेफोरखौ नोङो? Why did you do this? नों मानो बेफोरखौ खालायबाय थायो? सानसेनि उनाव सानसे, दिनै बेखौ लोगो हमनो मोना, गाबोन बेखौ लोगो हमनो मोना, वाइ? सोरबा सिख्ला लोगोखौ लोगो हमब्लाबो बेखौबो नों गाज्रि मोनो, बेखौबो नोङो हेंथा होयो। सोरबा सेंग्रा लोगोखौ लोगो हमब्ला बेखौबो नों हेंथा होयो। मा लुबैदों नों आयै? मा नागिरो आंनिफ्राय? आं बिमा, आंसो मिथिगौ। आं नोंनि मोजांखौ सानदों। मा सानाखै, मा सानदों, बे आंनि खोथा। आरो जा सानदों, आं मोजांखौसो सानखादों। आंनि लास्ट वर्ड बियो, नों दोरसोन नामा बेखौ लोगो हमनो मोनला। नों खालि सेंग्रा लोगोफोरजोंल' बेरायबाय थागोन। मा दोरसोन, मा एसेबां क्लस फ्रेन्ड नोङो? बेजोंल' थांलाय फैलाय, थांलाय फैलाय, बेजोंल' खालि बे दोरसोनजोंल'। मा मोनथिला आरो आइ, नों मा बुंदों, मा सानदों, नोंनिसो खोथा। नोंनि खोथा खोनासंनो हाला आङो। आं नोंनि मोजांखौसो सानदों। हे गड, आं जा सानदों बे जेनेबा थार जाया, आं साननाया नंखायानो जाथों, आंनि फिसाज्लाया सोरबा सिख्लाखौनो मोजां मोनथों। नाथाय प्लिज, बे हेलेनाया जाखौ बुंदोंमोन, बे सोरबा सेंग्राखौसो फसन जायो नामा, सेंग्राफोरखौसो फसायो नामा, गेसो नामा? प्लिज प्लिज भगबान, बेफोरखौ दा जाहोसै आंनि फिसाफोरजों। सासेयाथ' सासे जौ फाग्ला जाबायानो। बयबो बुङो, फिसाज्ला गिदिरा मा जाखो नोंना? जेथिंबो जौ दाहार, जेथिंबो जौ लोंग्रा फाग्ला बायदि जाबाय। खानाय हवा, गस्ला लंपेन्ट मोजां गाना, जन्था गाना, सेन्देल फारसे गुबुन गुबुन, जन्था फारसे गानो, सेन्देल फारसे, माने बेखौनो आंहा बेसे टेनसन रनिनि बागैनो। आरो दा बे बारहुंखाया फैलायबाय। हे इसोर, माथो लुबैयो नोंबो? आंनि फिसाफोरखौ एसे सान्थियाव थानो हो। सासेया जौ फाग्ला जाबाय, बेसे सनमान गैला आंहा। आरो जुदि सासेयाबो सेंग्रा जानानै सेंग्रानि फाग्ला जायो, आंनाथ' जाखिनि सनमान दङ बेबो गैया जाजोबसिगोन। मिनिगोन आंखौ मानसिफ्रा। हे भगबान, आं साननाय बायदि जे जाया दे भगबान, आंनि फिसालाया जेन सिख्लाफोरखौनो लाइक खालायग्रा जायो। बेनो मोजां सम आरो मोजां सुबिदा बे दुइ नाम्बारि जुगामिखौ आंनि न'निफ्राय आरो आंनि बाबानि लाइफनिफ्राय गोजान खालायनायनि। नाथाय प्रब्लेमा जाबाय बेनो, आं साननाय बायदि जागोन ना जाया। आइ विश आं जेरैबायदि सानदों बेबायदिनो जाथों। बे दुइ नाम्बारनि सायख्लुमाबो जोंहानि न'आव थानायखौ नागिरा आङो। बेनिखायनो बे जुगामिया जेसेबां हागौ थाब बे आंनि न'निफ्राय ओंखारलांनांगौ बियो। आरो बिनि थाखाय जायखिजाया जा लामाथिं थांनांगौ बेखौनो खालायगोन आङो। अनजिमायाथ' बुंदों बिनि बिदाया केरेक्टारलेस होननानै। आंथ' बेखौ नुवाखै दा नुनाया। खेबसे लोगो हमनानै बेजों रायज्लायनांगोन, माने जास्ट नायनांगोन बेखौ माबायदि रोखोमनि मानसि बियो, दंना गैयाथाय। पापायाबो न'आव गैखाया। जा साननानै अनजिमाखौ आं लाबोदोंमोन, बेबोथ' जायासै आं साक्सेस। पापाया अनजिमा फैनायनि साननैसोनि उननिफ्रायनो शिलंआवनो थांना दंहैयो, फैनोनो रोंला। खामानिनि बिजि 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 होननानै माबा खालायदों पापायाबो, बेसो मोनथिसिगौ। आरो बेबोथ' आरो ओरैनो मोनथिखागौ आं पापाखौबो। बुंनो थांब्लाथ' आंनि पापायाबो बेबायदिनो बे अनजिमानि बिदा दाखोर बायदि हिनजाव फाग्ला। शिलंआव थांनाबा मा खालायगासिनो बेसो मिथिगौ आरो। जायखिजाया आं मोजांसो मोनगोन बाबा फैयाबा दा। पापा फैयैनि सिगांनो बे जुगामिया बे दाखोर नामा बेखौ मोजां मोननानै आंनि न'निफ्राय माबार माबार ओंखारलांबाबो जासिगौ। लागिबा फैसा नांगौबा बेखौबो हरगोन आं। र' थांनानै नायहैनो र' माबायदि दाखोर बेयो, मा खालायगासिनो जुगामिजों रायज्लायदों ना रायज्लायाखै, मा खालायदों बिसोर सानैजों रायज्लायहैनो र' आङो नायहैनो। मेंनाय मोनसैबायलै बिमा। मेंगोनथ' र' सान्दुं गोसायावलाय। ओंखामालाय खुरनाय दोनखायो ना सरबत लोंग्रोनो? ओंखाम जाथ'लालै बिमा। मानो जानो गोनां बिजामादैजों अहाजासे उदै बुंजासे जाना फैबाय नामा? जादों जानायालाय, हटेलाव ओंखाम जाबोदों सानैजों, अमा बेदरबो दाउ बेदरबो जादों होखादों सानैजों। हटेलाव ओंखाम जाबोलायदों सानैजों होमब्लालाय माथो फसायबाय नामा जानो गोनां बिजामादैखौ? माबोरै सेंग्रायालाय? सेंग्राखौथ' आं मोजांखौनो मोनदों र' बिमा, नुनायावबो मानसिया मोजाङानो, आखलावबो मोजाङानो मोनदों आरो फोथायथावनाबो मोनदों सेंग्राखौलाय आङो। ए नंगौ, दा मावनायासो मा मावो सेंग्राया? मावनायालाय दा जेबो मावा, साख्रिया रिटेनाव पास जानानै दंनो, बेनिफ्राय बे बोसोरावनो जानायनि खोथानो, दा जागोन होननानै बुंदों माथो, फिक्सनो माथो जागोन होननाया मानसिफोरा बुंबाय दंनो। दा गावहाबो रिटेनाव पास जादों नालाय जानांगौ होननानै बुंदों, दा माब्ला जायो सरखारासो। माने जाथारगोन आरोना जानायालाय साख्रिया? बुंनायावलाय बेबायदि बुंदों। आरो साख्रिखौलाय मानो नांगौ बिमा, आंहानो सम्पति दंखायो। आंनि बायदिब्ला मानसिया मोजां जानांगौ, अनसुला जानांगौ, हिनजाव नंग्रा जानांगौ, गासैखौबो बुजिनाय खोथा बुजिनाय जानांगौ। बा नों सानसेयावनो एसेबांथार गुन हमनानै मिथिनानै फैबाय, खेबसे लोगो हमनायावनो एसेबां मिथिबाय नोङो। है माने बेबायदि बायदि मोनदों आरो आं लोगो हमब्ला मानसिजों रायज्लायब्ला मोनथियोना। दा होनब्ला बेजोंनो जागोन बायदि ना मायो? मा बुंदों बियो सिखिरिनि फिसा फट'खौ देखायनायाव? सिखिरिखौ फसायदों होननानै बुंदों, गावहालाय जेबो प्रब्लेम गैया होनना बुंदों, जागोन होननानै बुंदों। आरो आं सिखिरिनि पासनि खोथाबो बुंखादों। ए थेवबो खेबसे फेस टु फेस रायज्लायबा हामगौमोन नामा? बिसोरनि न'नि मानसिबो जोंफोरनि न'नि मानसिबो माब्लाबा लिंहरनाया हामसिगोन नामा? लिंहरदों नामा नोङो? लिंहराखै र'। जेनेबा बिफा आं आरो सानदों दा गुथालाबोथ' ओजों गुवाहाटियावनो दंहैयो, दा बिनानावनि हाबा बिबो जेनेबा नों दानो हाखु दाखु खालायब्ला दानो हाबा जाबोला सिखिरिखौ जुदि दानो हरो गुथाला फैनोनो मोननाय नङा माथो। बेनिखायनो एसेबां हाखु दाखु खालायालासिनो माबा गुथालनिया जाग्रोथों नामा हाबाया? बिदा गैयाब्ला माबोरै जानो खोथायालाय। आरो बे सेंग्रानियाबो साख्रिया जासिगोनानो होननानै बुंदोंब्ला साख्रियाबो जाथारनोसै खोमा। नाङा नाङा, गोबाव खालायनो हाया बेफोरखौ। मालायनि फिसाखौ फोथायनो हायो आं, बे सेंग्राखौनो फोथायनो हायो आङो, फोथायथावना। नाथाय आं आंनि फिसाजोखौनो फोथाया, सिखिरिनि सायाव फोथायनाय गैया आंहा, बेनिखायनो गोबाव खालाया आङो। आरो बिनि साख्रिखौलाय मानो नेबाय थानांगौ? सानसे जागोन, आरो जायाब्लाबोलाय माथो, मानसिया मोजांबानो जाबाय। जोंहानोलाय मा जानाय लोंनायनि मा खमि दङ? जोंनि सम्पति धोन सम्पतियानो फिसाजोफोरनिबो धोन सम्पति। फिसा साथाम दङ, हौवासाया गुथाला जेसेबां बाहागो दङ, आंनि फिसाजो सानैयाबो एसेबांनो बाहागो मोनगोन आंनि सम्पतियाव। साख्रिया जायाब्लाबो आं बुंखादों, आं माबा मोनसे खालायना होगोन ना, दखान दङ मा दङ, दखान लुना होगोन बा माबा मोनसे बिजनेस मावहोगोन, माबा मोनसे खालायगोन।